जय आफा बोराइ बाथौनि जय नै बाथौ मन्दिर नै जोंहा आरो गिर्जाबो दङ बर' गामिबाबो नै बर' गामिनि गिर्जा होयो बा मुसुरलायनानै खालायबावो सासेया एसे मोनहांबाय मोननाया सिब्रु मैगंखौ हेलौ एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिस्ट्रिक्टआव बै खबरा हरबाय नोंखौ भिडिअखौ नायखालांबाय थादोलाय बर' गामि देनजार नुखागोन आरो माने साइथिं जिङाव बर'फोर गोजायानो आरो बे जों दा खामानि मावनो जायगायाव थांगासिनो दं आरो दा नायलांबाय थादोल' एबार बर' गामि मोनफैबायलै है फंबांनि हिनजावनि गामिया बेनो नामाब्रा बे नङाना लाय मादै मा ओंख्रि जाखो बर' गामि गोजा बियो गासिबो ओरैबो नै बर' दख'ना गाननाय नुजोबो लागा नै बिस्राबो बर' गासिबो बर' गोजायालै हारसा गैया हाजो जिं बर'आनो गोजामा न'आ मोजांथार माथो न'फोरा बर' गामि नुखायो दा बर' गामियाव नुबाथाय बेलेग जाखायो बर' गामि नुबाथाय नै साइसे माहाजोनसोलै आफा बोराइ बाथौनि गासिबो न'आवनो दंजोबो बर' गोजा ओरैबो नै रेल लामाखै थांगासिनो दं लागा बर'फोरनि न'आ नै एकदम गोबोरखिजों लिरखानाय बर' गामिखौ एखे नुखायोना सब बावो जा बेलेग जायगायावनो जा जियानो जा लामाफोरखौ डेभेलप खालामना होआ आरो ओमफ्राय बर' गामिखौ फाग्लासो दानो हारसा गामि जामोनलाय दानो डेभेलप जाजोबो बेफोरो हाजोआनो अरुणाचल हाजोआनो नुबाय बाल'खा आइजै बयबाव नांगोन गारिया बर'नि न' होनबाथाय गोबोरखिजों लिरनाय गोथारथि जाखायो आरो सिजौबो दंखायो लोगोसे आयौ बर' गोजा गासिबो लागाव मा गामि लुलै बेबा बर' राव गेवलांथों एल पि स्कुल जानो हागौ बियो हाजाबाय खैजाबो दं जय बर' गामिनि जय आफा बोराइ बाथौनि जय बर' गामिनि जय होख्रावला खेलसे जय आफा बोराइ बाथौनि जय मा गामिलै आदै मा होनदों खोनायाखैलै हिमालय हाजो दा बर' गामिनि लामाबाथाय बेफोरबायदिखा जोंनि जायगा बिसिनि जायगा बेलेग क'क्राझारानो जा एखे टाइप गोजाखा आरो बर' गामिनिबाथाय नै साफात बागान एसे गायना दोनदों सोरनिबा बेक्ति जानो हागौ बुरजायानो माथो लामनो रेल साइथिंआलाय बेसे गोजान दंबावोब्रा 5 किल'मिटार आयौ जय आफा बोराइ बाथौनि जय नै बाथौ मन्दिर गय बागानफ्रा ग्रोम हाजो जिंबाबो बर' गोजालै बारा डेभेलप जायाखै जानायालाय लामाफ्रा गामियालाय एसे फुरना जाबाय नै गय बिफांफ्रानि गोजौ थानाय एकदमबारे गोदान गायनायबो दं नै लागा
बर' गामिनिबाथाय एकदम हिट मोनखादों माथो जोंनि जायगा सोंलायलायबाय आंथ' इयाव सफैनानै गाइस लोगोफोर गासिबो जों गामिनि बायदि नै गोबोरखिजों लिरनाय हाजों लिरनाय न' दासो बर' सिख्लाफोर नुहांदोंलै र' सानैसो नै नै दासो बाजैमोन नुदों माथो मा गामिलाय बाजै मा होनदोंलाय खोनालाय लाङा सोंनायखौ फिननाय हरो गारियानो नै गेग्रे गुग्रे जाया नै जोंहा आरो गिर्जाबो दङ बर' गामिबाबो नै बर' गामिनि गिर्जा होयो नैबे खृष्टान गामि गोजा आरो होनबाबो बर'आनो गोजा गासिबो खृष्टान गामि बर' बियो ओमफ्राय नै ओजा रेल लामा मोनहांबाय ओइलाय साइडथिं नुहुरबाय गेट मोनबाय गेट नैलाय मा जिनिसलै ओइ मा जिनिसलै औवा हासिब बा हासिब बागानबो गायदों माथो ओमफ्राय बै नै मा गेटलै बियो खै नाम्बारथाय गेटआ 9 नाम्बार बालिपारानिफ्राय फैनाय दा बियो ओरै जाबाल एसे गोजान दंबावो 10 किल'मिटारसो नै बेयावनो जागोन दा खामानिया अबे जरखि जागोनलायथाय ओइ खैना एखेमोनब्रा दा नुबा मावबा नुसिगोन र' माखासेयाव फैना हाजो गेजेरजों थांनाय लामा बै जरखैजा जागोन जोंना खामानिया बै खैजा नै गाइस जोंना लोगोफोर रेल बेथालाबायनानै रेल गोदान सोलाबायनाय आरो नै हाजो खै गोजान थाबायलाय बे जराव गोजान जाफैबाय हाजोआ बै फारसेखि दङ ओइ नै जों दा बे रेल साइडआव खामानि मावफैनाय जायगानि मुङा माबानो बालिगावनो गाइस बालिगाव बुङोनो आरो ओमफ्राय नै औवा सिंफोरखैजा थाबायहैलाबायनो र' साइडथिं ओरै थाबाय बै जरावनो ओरै फ्लं लाङो ट्रेना ओमफ्राय नैबेयाव दालां दं माथो औवानि दालां बे औवा सिङाव थाबायहैलाबायनो र' दा खामानि गैथ'आ आरो ट्रेन थाङाबासो खामानि जागोन ब्लक लागोन आरो ट्रेनाथ' बारा गैला नैबे थांबानो गैलाबो माल गारि गैयाबाथ' गैखाला ट्रेनानो बे थांनाय फैनाय मानसियाबो खालि जायो आरो ओरैजा बर' गामि नंगौ नालाय बे फारसेथिंलाय अ नंगौलै केमेरायावसो नुहुराखैदां हा जों एसे नै मालायनि बारि गय बागानजों एसे ओरै थाबायलांनो र' नै लामाफोर दंना गैयाथाय ओरै नैबेनिफ्रायनो ओरै न' गोजा आरो ओइखैजा सब हाजोसो मोनहैसिगोन बायदि मोनदां न'आवसो बे जों फैनाय लामाया बे साइडथिं बारनानै फैयो आरो थांफिनसैलै गाइस थाबायहैला मेन लामा गैया खोमा फिसा बे ओरैजा थांबाथाय हाजोसो मोनहैसिगोन माने हाजो जिं न'फोर लुनानै थाजोबनाय आरो बर'आनो गोजा गासिबो माहाजोन गोजाबावसोलै मालाय टेनसन गैया रेल लामा सहैसिगोन बिजों थांबालाय बेनोखालै गामियाव थांग्रा लामा बेनो आरो जों खामानि मावनाय जायगानि मुङा माबा नैबे जरा माने बालिगाव होनो आरो ओमफ्राय आरो बे रेल लामाखौ सोरबा गोदान माने भिउवार्सफोरा मिथिनाय नङाना गोदान नटिफिकेसन थांनायफोरा नायफ्लांगोन ना ओंखायनोथ' आरो खिन्थाना होनोसै आं माने ओरै राङापारानिफ्राय फैनानै ओरै बालिपारानिफ्राय रेल लामाया गावस्रायो माने बालुफुं थांनाय लामायाव ओमफ्राय माने बे लामायावनो मावफैदो आरो जोङो बे रेल लामा गेजेरावनो ओमफ्राय जों दा थानाया माने आसामानो ओमफ्राय नैबे एरिया माने बालिगाव होनो आरो ओमफ्राय बे जरावनो गासिबो बर'फोर गोजा दंजोबो आरो माने दंजोबफ्रामानो स्टेसन लागैसिम माने बालुफुं स्टेसनाथ' अरुणाचलावनो गोलैखायो गोलैनायालाय ओमफ्राय माने बेबो बारा गोजान गैला आरो अरुणाचल बे स्टेसन माबाया बालुफुङाबो ओमफ्राय नै जों थानाया नै बिखिजा ओरै हाजो मोनहैगोन आरो नै बिखिजा बर'फोर थानाय जायगा दङ जों बैखिजा ससे दानबाबो थांना फैगोन रेल लामा बारनानै ओरैजा न'फ्रा लामाफ्रा एसे मोजां आरो होनबाबो कारेन्ट थार बोनाय माबा बायदिसिना गैया हा गोदान जानायफोर बायदिसो माने डेभेलप गैया आरो एसेबां थांदो ट्रेन बाय दा गाखोहैगोन जों नोंनियाव ट्रेना सासेया दिंखियाखाबाय नै दिंखिया मैगं खाना लाजोब्बाय मानसिफ्रा एसे समायनाथार माथो रेल साइडथिं जिङावबो उन्दुला थालाबायनायफ्रा दासो सिखारजोबनांदों
थ' खामानि मावनोसै एबार नै मावसिगोन आरो ट्रेन गैला ना एबार खामानि मावनायसै आरो आं खामानि मावनायखौ देखायनो हानाय नङा ओइ थाइगिरा नै जानांगौ दा जानांगौ थाइगिरानो लाला दा सिखा दंखायो ला आवाज तो काम करो जों नै फोथार बारिखैजा फैदों नै साइथिंनि ओरै बारबोनानै जों हाबफैनाय दहाय गामिखै ससे हाबफैनाय ओइ नै दालां बारनानै हाबफैना बै जरावनोमोन ओमफ्राय नै ओरैजा फोथार गोजा फैदों साइथिं एसे दावखोनानै नै ओरै हाजि जिं जिं गामि दं बर' गामि गोजा नैबे माइ गायग्रा फोथार दुब्लि बैनि साइथिंआ बैखैजा जों ओरै दहाय हाबैदोंमोन आरो ओमफ्राय साइथिंजों ओरै दावखोबोनानै नैबे फोथारखैजा नायथिं फैबाय एसेनो रेलाव एसे मोजां नुयो आरो जायगाफोरखौ मबाइलावसो बारा मोजां नुवाखै नै सासेया माबा सिब्रु मैगं खालायबाय नै सिब्रु बिफाङालाय लाम दङ दंनायालाय ओमफ्राय खाखोन्दा गोजालै गासिबो नै बेफोरबानो दंजोबोमोन सिब्रु मैगङा नै बेफोरनोमोन आइदै सुआवसो हाबदों ओइनै गोरलै मोनसे मोनदों र' आं जिंगा खाखोन्दा गोजामार नैबे दासो मोनफा मोननै लांनाय आरो बा मुसुरलायनानै खालायबावो सासेया एसे मोनहांबाय मोननाया सिब्रु मैगंखौ सेस लांजोबनाय गोजा बेफारिफ्रा एकदम फानहैयो फाक्का खाफैजोबो बेयाव हाग्रा सिंफ्राव एसे मोनफा मोननै मोनलांगोन खोमा नायै र' मोजांनो खांख्राइ गुदुंबो देन्जार दंखायो गाइस लोगोफोर बेयाव नै रदै देखायनानै खांख्राइ गुदुंफ्रा नै बेफोराव दङ देन्जारनो सिलसिलैनि खांख्राइ गुदुंफ्रा एकदमबारे नै सिलसिल साम'बो गरसे गरनै नुलायलांबाय माथो नै खांख्राइ गुदुङानो गोजा देन्जार खांख्राइ मोनगोन बेयाव नानि बारि बागान गोजाखा खोमा आयौ खांख्राइ गुदुङा लाजाखाया अयथासार दं बेयाव नै उरलाला उरलालि गोजा खांख्राइ जाथिया स' गाइस आं लास्ट इन्ट्र'खौ होनो हायाखैमोन बेटारि जोबदोंमोन बेनिखायनो आं लास्ट इन्ट्र'खौ होफिनबाय नोंथांमोना मिथिसारबो इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय